자, बेखिनियावनो मोनसे फोसावहरनाय जा मुंदांखा मेथाइ खनगिरि धरेना नितामनि बर' बिथांखौ बानजाय आफाद आरो नोलोबारि बियाबनि माइनाव आफाद बिथांमोना बरायनो नागिरदों। अन्नानै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जिल्ला गौथुमनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव सलेन दैमारि बिथांखौ खावलायहरनाय जाबाय। मुंदांखा मेथाइ खनगिरि धरेना नितामनि बर' बिथांखौ बे समाव बरायनो नागिरदों नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथां मानगोनां आफादगिरि अनिरुद्ध गयारि बिथाङा गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो साबायखर थाबाय। आरो बिनि उनाव माइनाव आफादनिफ्राय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनिफ्राय आफादगिरि बिथां फोरमायसुलि बसुमतारी आरो बिनि उनाव नोलोबारि बियाब लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बिलाइ गैथ'ला बे समाव। रिंक्लिं फुटसे दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ खुलुमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालि जुथुमा लोगोसे नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरारि जुथुमानि दिनैनि बे 29 जानुवारि नि नैथि खोलोब सावरायमेलनि मानगोनां दैदेनगिरि मुस्रि देहेराम बर' गेदेमा नोंथां लोगोसे दाबावैसो बिसम्बि बेखेवलांनाय मुस्रि दिलीप कुमार सैकिया सार गेदेमा बिथां लोगोसे दिनैनि बुंथिगिरि आलासि मानगोनां डक्टर प्रफुल्ल बसुमतारी सार गेदेमा नोंथां आरो लोगोसे माननि आलासि गेदेमा नोंथांमोन दिनैनि बे नैथि खोलोब सावरायमेलाव जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब बियाबनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां थान्दै नोंथांमोन आरो लोगोसे बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननि सिमांनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय अननायखौ गिबियावनो बावहरग्रोबाय। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव आंखौ बेवहाय लिंनानै लाबोनायनि थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिमांनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बिथांमोना आंखौ फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायदों थ' बेनि थाखायबो आङो जोबोद साबायखर बावहरदों। नाथाय बेबायदि सावरायमेलाव आङो बिबुंथि होनायनि आंहा एक्सपिरियेन्स गैया जानो हागौ आं गिबि खेबनि थाखाय दिनै बिदि माने जौसाङाव गसंनानै मेथाइ खननायनि बाहेरा बेबायदि बिबुंथि होदों जानो हागौ आङो थ' बेयावहाय गोबां गोरोन्थि